गोबावसैमोन भिडिअ बानायैयाहाय माखासे जाहोन दङ गोबां उसुबिदानि गेजेरजोंहाय सोलिगासिनो दं दासान्दि थेवब्लाबो दिनै मोनसे आपडेट होनो होननानै सानदों आं नोंथांमोनजोंहाय जिहेतु गोबांथार दिनै ससियेल मिडिया इउटुबफोरावहाय गोबां सावरायजानाय मोनसे टपिक ना आरो हाई प्रफाइल मोनसे केस स्टाडि खालामनाय आरो बेनि बागै मा जादों मा जायाखै बयबो मोनथिनो लुबैयो। आङो दंफैयो मुसलपुर जोंनि बाक्सा जिल्लानि सिभिल हस्पिटालावहाय मा जादों होनना बुङोब्ला आफाया एसे उसुख जादोंमोन स' बेनिखायनो बिथांखौहाय चेकआपआव लाबोदोंमोन आरोना स' बेयावबो गोबां माखासे इन्सिडेन्ट दङ हस्पिटालखौ लानानैबो गोबांथार बाथ्रा नोंथांमोनजोंहाय शेयार खालामहरगोन नाथाय दिनै नैबे टपिकआ एसे आलादा जागोन। दा सिभिल हस्पिटाल खाथियाव आङो दङ नंगौ पार्किंआव दङ नाथाय आङो सिभिलावहाय नायजायासै नायहोआसै खाथिनि केबिनावहाय डक्टर जयो स' बेवहाय आं नायहोबाय दा जेन हक आपडेट होनो गोनाङा बिसोर DrNabla सारनि दिनै गोबां आपडेट्स फैगासिनो दं आरो दिनै इभेन दिनै सुप्रिम कर्टनि माखासे पेन्डिं केसफोरनि दिनै हियारिं दङ। दा आसल खोथाया नैबेयावसो 2025नि इलेक्सनाबो फैगासिनो दं ना BJPआबो गावनि फेभाराव गोबां बाथ्रा बुंदों UPPLआबो गावनि फेभाराव गोबां बाथ्रा बुंदों दा बयबो बिथांनि दाय गैयैखौहाय फोसावगासिनो दं जे जोंनि नाजानायजों बिथांनि जे माखासे केसफोराहाय जोबस्रांला। दा जियानो हक आङो आंनि चेनेलनि थ्रु बा जोंनि फलोवार्सनि गेजेरजोंहाय आं बिथांमोननि जानानैबो आरो आंनि निजे फारसे बेखौसो लुबैगोन जे DrNabla सारा उदां अख्राङावहाय जिमान थाब हायो इमाननो थाब गबोनांगौ बेखौसो जों बयबो लुबैयो। बेनि उनाव सोर क्रेडिट लायो लाया लाबाय था सोर मावदों मावाखै बेखौहाय बिथाङा उनाव गावनो निजे बुंगोनथ' आरो लोगोसेनो बिथांनि आफाद दङ बिथांनि इउनाइटेड फराम एक्स NDP बिथांमोन दङ बिथांमोना आपडेट होगासिनो दङ सोरनि क्रेडिट नङा बेखौ बिथांमोना क्लियार होगोन। दा बेनिखायनो जोङो बेवहाय हाबसन हाब्र' बायदिसिना बाथ्रा बुंनानैबो बेले बेजे खालामनांगौनि खोथा गैया। बेनिखायनो आङो बेनि सोमोन्दै मोनसेबो भिडिअ नैबे दासान्दि बानायथ'वाखैमोन आरो खुनु पलिटिकेल आपडेट्सबो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामथ'वाखै। दा गोबाङानो बायदिसिना बाथ्रा रायलायगासिनो दं सावरायगासिनो दं बिनि गेजेराव मोनसे पइन्ट आरो दंबावो बै जिहेतु डिमासा किंडम्सनि माखासे थालांनाय स्ट्राक्चार्स ना माशरुम डम शेपनि जे माखासे मन'लिथ बिधान सभानि मोखाङावहाय गायदोंमोन बेखौ अपेनिं खालामदों। दा नैबेनि फारसेबो गोबांथार कन्ट्रभारसि जागासिनो दङ डिमासा ट्राइब ब्रादार्स आरो जोंनि बर' ट्राइबनि गेजेरावहाय। दा बेफोरनि सोमोन्दैबो आं नोंथांमोनजोंहाय मोनसे भिडिअ लाबोनो थांगासिनो दं नाथाय दिनै नैबे भिडिअआवहाय फंनैसोल' DrNabla सारनि बागै बिथांनि रिलेटेड माखासे आपडेट्सखौहाय नोंथांमोनजोंहाय होननानै आं सानदों। बारा गोबाव सम लाया आंबो जिहेतु मोनसे उसुबिदायाव दङ बेनिखायनो थाबैनो फोजोबगोन। स' आराम्भ खालामनोसै जोंहा UPPL पार्टिनिफ्रायहाय ना राजु नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा मा बुंदों मा बुङाखै आं बेखौ दामनानै होनो लुबैयाखै नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय बिथाङा मा बुंदों ना जियानो हक डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बिथाङा थोंजोङै गावनि पार्टिनि फेभारावहाय बाथ्राखौ बुंलांबाय आरो DrNabla सारखौबो बाख्नायलांबाय जोबोद मोजां बेखिनि पइन्टआव आंहा बुंनो गोनां गैया। आरो UPPL हिसाबै गोबां दैदेनगिरिफोर दा दिनैनि समावहाय एक्स NDP बारग' दिनैनि समाव डेपुटि चिफ बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी साराबो दिनैनि समावहाय गोबां बाथ्रा बुंदों नाथाय बेखौसो सानो आङो गेजेर खन्दआवहाय बिथाङा DrNabla सारनि बाथ्रा बुंनाय समावहाय मोनसे समाव बुंदोंमोन DrNabla सारनि बाथ्रा सोंनायावहाय बिथाङा ओरैबायदि बुंदोंमोन दे बे थारैनो बे क्लिपआ दंना गैलाथाय इउटुबफोरावहाय नागिरबा मोनगोन बायदि मोनदों। बिथाङा बुंदोंमोन जे हारिनि जेंनाया DrNabla नङा दे होननानै बिथाङा बुंदोंमोन। बिथाङा बुंबावदों जे दिनै जोबथेसालियाव सोरबा थानायानो मोनसे हारिनि जेंना नङा होननानै बिथाङा बुंदोंमोन। दा जियानो हक बेनि बागै गोबांथार सावरायनायबो जादोंमोन। दा बे क्लिप्सखौ सोरबाफोर मोनोबा प्लिज आंनो लिंकखौहाय कमेन्टनि गेजेरजोंहाय फोरमायहर लिंकखौ हरनानै दोन। आरो दंबावो जोंहा मानगोनां CM सार बिथाङाबो बुंदों माहारियारि आफादनि आफादगिरि बिथांमोनाबो बुंदों। दा बयबो क्रेडिटखौ लाखागोन मानो होनना बुङोब्ला 2025नि बयहाबो मोनसे
टारगेट दङ आरो बयबो गावनि फेभारावहाय बेखौ लांनो नाजा। दिनै बिश्वजित दैमारि मानगोनां स्पिकार सार बिथाङाबो गोबांथार बाथ्रा खेंस्लायो। थोंजोङै बिथाङा बुङाखै, नाथाय बिथाङा जोबोद मिहियै गोबां गावनि माने टेलेन्टजोंहाय बिराद दानस्लिब खोथाखौहाय बुंगासिनो दङ। दा बिथांखौहाय गोबाङानो सोंथिबो खालामदों, बिथाङा 2025आवहाय बिटिसिनि CM जानायनि थांखि दं नामा होननानै। बिथाङाथ' बर्तमाननि समावहाय ना होनगासिनो दङ, थेवब्लाबो बिथांनि जि माखासे बाथ्राफोरखौ नुयोब्ला ना थारैनो माबा मोनसे BJPनिफ्रायहाय प्रजेक्सन बा टारगेट दङ। दा जियानो हक बेखौ जोङो सम फैयोब्ला स्पष्ट जागोन बेनि फारसे। दा बर्तमान आंनि फारसे बुंनांगौआ बेखिनियानोमोन आरो बे मन'लिथनि फारसे आङो भिडिअ लाबोगोन आरो DrNabla सारनि मा आपडेट फैयो ना जोङो बेलासिनि समावहाय जों मिथिनो मोनगोन। आङो सावरायबावगोन DrNabla सारनि रिलेटेड माखासे खोथाखौहाय। स' लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन। बाय बाय।